खुलुमनाय बयनिसिमबो दा आंजों दंफायो फैसालि बसुमतारी बिथांजोनियावहाय माने बोरमा फार्म दं गामिया जरसिमलागुरि ओमफ्राय माने बोरमा फिसियो बोरमा फिसिनायनि अनगायैबो गुबुन गुबुन माखासे फुख्रि दं बायदिसिना दं आरो ओमफ्राय दा बोरमाया जाहैबाय उनजोंहाय दङ बेयावहाय ओमफ्राय बाहाय माखासे बोरमा मेन्दा दं लकेलबो दं आरो दा बोरमा फिसिनायनि सोमोन्दै जों दिनै गोबां बाथ्रा मिथिनो नाजागोन दा बोरमाखौ माबोरै फिसिनाय जायो बिनि सोमोन्दै एसे फोरमायनो हागोन नामा आब'? हागोन औ बोरमाखौथ' जोङो ओरैनो लकेल गांसोखौनो जाहोनानै फेदेरो आरो ओमफ्रायो बोसोरावहाय खननै प्रिपेयार भेक्सिन सुयो माने दादुफोर जायैनि ओमफ्राय गगा मोनैनि थाखाय आरो बेजों लोगोसे सम सम क्रिमिनि मुलिबो जाहोयो आरो ओमफ्राय आदारखौ माने बोरमाया बाहेरायाव गावनो जानानै फैबाय खुनु बाहाय होनाय आदार गैला जेबो होनाय आदार गैला जेबो माने फैसा खरस गैला आरो बेवहाय जेबो गैला सिगाङावहाय ओरैनो माबेसे बोरमाफोर लाबोनानै फिसिनाय जादोंमोन मासेल' लाजेनदोंमोन बिनिफ्राय एरै दा बोसोरबासो जाबाय आरो बोरमा लानाया ना ओमफ्राय बोरमा मेन्दा लानाया बोसोरब्रैयानो जासिगोन खोमा सिगां बे माबायावहाय माब्रै लाबोजेनदों आरो बोरमा मेन्दाखौ ओमफ्राय एरै बेबो 50-60थायानो जाबायमोन आरो बोरमा मेन्दायाबो ओमफ्राय गावनो बे माबानानै बोरमा मेन्दा गिदिरानो सौथारलाजोबो गावनो सौवो सौथारनानै आरो सैमायाबो उपद्रब खालामफैयो बुंग्रा गैयाना रावबो जोंबो ओजों थांसै बेनि थाखायनो डिउटि खालामनो हाया आरो ओमफ्राय बोरमाखौ माबायदि फिसिनाय जायो बेहाय जों ओरै गग्राखौ नायनोसै बे खाथियावहाय माबायदि बैसां थैसां होनांगौ बेखौहाय माने बोरमाखौ हायाव दोनबा बोरमायाहाय माने गाज्रि जायो नामा? गाज्रि जायो दादुफोर जायो गगा मोनो दादु जायोना? ओमफ्राय बे जाबाय बोरमा फाराम नै बोरमाया बाहाय दं माखासे ओमफ्राय दस्रा बे बेटेल माबा माबि दस्रा जायगानि बोरमा गैयाना? ओहो दस्रा जायगानि गैया खालि लकेलानो औ दा हनै गगा मोनहांलायबाय गगा मोननाय बेयो ना? ओइ गगा मोननाय गगा मोनो दादुबो जायो ओमफ्राय नै दा बिसोरो फोथाराव थांजोबसिगोन आरो बिसोर दा फोथाराव थांजोबसिगोन ओरैनो बाहाय माबेसेसो दङ? बेयावहाय दा 60थासो थासिगोनदां गासै ना? फिसाबो दङ ना? फिसाबो गोरलै दं माखासे गलांबाय बिजों समान समाना आरो आदिबो हरनाय दं आरो माखासेया ओरैनो बोरमाखौ माने मा होनोमोनलाय बेदर माबानि थाखाय फानहरो ना मा रोखोमनि फानहरो बोरमाखौ जेनेबा? बिदिनो दानग्राफोरनो फानहरो? दानग्राफोरनो फानहरो एखमबा फायखारिफोर लांफैयो आरो नै बिदि फिसाखौ सोरबा फुजा होनोबो लांफैयो बोरमा गोसोमफोरखौ ओमफ्राय बे मेन्दाखौबो बिनाय दं आरो मेरलानो ओमफ्राय हरनो हाथ'वाखै दा जानायनि बे कालि फुजायाव सिथारनाय जायो आरो दा जों माखासे जायगा दङ बेहाय नायबावनोसै थुखैनांगौ? गांसो जाहैजोबसिगोन बे बाहेरायाव नै दा नै बोरमाया ओंखारबोबाय ओमफ्राय नोरैहाय बोरमा मेन्दा दंबावो ओमफ्राय बेखौ बोरमा मेन्दाखौ माबोरै फिसिनाय जायो बेखौ खिथादो आब'। बेखौथ' दा जोङो बे लकेल गांसोखौनो जाहोनानै माबानाय जायो फिसिनाय जायो ओमफ्राय बेनिया बेमार जागोन ना जाया बोरमा मेन्दानिया? बेनिया बेमाराथ' दा बारा जाथ'वाखै खालि बिसिना मा जायो बे फिसायाव आहारा खम ना बे बिराद खस्थ' जायो बैबायदि गांसो जानो हासान्दियावनो बिराद खस्थ' जायो। गाइखेर दौदेरनांगौ नामा? गाइखेरखौथ' दौदेरनाङा थेवब्लाबो गांसो जायो आरो बिसोरो ओमफ्राय बेखौ खस्थ' जायो जै देरबाथाय देरबाय ओमफ्राय हमथानो हाला आरो ओरैनो खय केजिसो जायो गिदिरा बिदिनो 20 केजियाव थाफ्राम हैनो नागिरो गिदिरा 20 केजिसो जायोना? ओमफ्राय ओरैनो जुदि एजों थाबायलांसै नामा जुदि बेखौ हिसाब खालामोबा बिनि जेनेबा बोरमा मासे फिसाखौ जेनेबा 20 केजिसिम जाहैनायाव खस्थ'खौ नायोबा ओरैनो बेसेबांसो माबायो? खस्थ'आथ' बारा गैया जेनेबा ओरैनो मासेसो गिदिर फानबाबो बेसेबांसो जायो दामा बिदिनो 8-9 हाजारसो जायो आरो 18 केजिसो जानायखौ फानोबा ओमफ्राय खस्थ' जेबो गैला बाहाय खस्थ' जेबो गैला ओरैनो मुलि थुलि एखमबा गेजेर होनाय आरो क्रिमिनि होनाय एखमबा सम ओमफ्राय दाना जेबो बायनोथ' गैला दानाखौथ' जेबो होनाय गैया दा ओमफ्राय सोरबा जुदि बेबायदि बोरमा फार्म जेनेबा लकेलबो गुबुन रोखोमनि अनेक रोखोमनि बोरमा दङ ओमफ्राय बेफोरबायदि जुदि बोरमा फिसिनोबा मा बेखौ राहा लानांगौ सिगांनिफ्राय फार्स्ट मा होनोमोनलाय बोरमा फिसिनायनिफ्राय बेखौ रायजो राजाफोरनो फोरमायहरनो हागोन नामा आब'आ?
फोरमायनायाथ' हायो औ बोरमाया बिदिनो फान्था गाबनाय समावहाय बेखौ खेल लानांगौ आरो बोरमा जोख्लिखौ औ बोरमा जोख्लिखौ ओमफ्रायो बे 145 दिननि उनावहाय फिसा जागोन आरो ओमफ्राय बोरमायाहाय औ ना बोसोरावहाय खननै जायो खननै औ ओरैनो मासे बिमाया मानैसो होयोना माथाम मानै होयो एखमबा माथामसिम जायो बे बोरमा मेन्दायाथ' एखमबा माब्रैसिम जायो माब्रै होबावोसो औ ओमफ्राय खस्थ' जायो आरो बांसिनानो बिदिनो मानै थायो मासेयावहाय एखमबा मासेयानो थायो बिदिनो ओमफ्राय बेनि अनगायैबो फुख्रिबो दङमोन बैजोंहाय फुख्रिया ओरैनो बिसि खय बिगासो जागोन फुख्रिया ओरैनो बिदिनो 2-3 बिगासोल' जागोन खोमा औ ओमफ्राय बेयावनो ओरैनो मा ना फिसिनाय जायो फुख्रियावलाय दाथ' बिदिनो गामफ्लेटबो दङ ओमफ्राय रौ बिदिनो दंलाजोबो आरो ओमफ्राय बिनि फुख्रिनि फिसिनायनि खरसफ्रा जेनेबा बोसोरावहाय बेसेबांसो गारनाय जायो फैसाखौहाय फुख्रिनियावहाय 30-40 हाजारसोआ थाङो आरो ना गोरलै बायनायजों औ गोरलै बायनायजों ओमफ्राय दाना थाना होनाय बायदिफोरावहाय दानायावबो एसे थाङो सौदाव ओरैनो माबालाय फाननाय मानायावहाय मा रोखोमनि फाननाय जायो फाननायावथ' दा फानथ'खायाखै नै बोसोरसेल'सो जादों बोसोरसेल' जादों औ 2 बिगासो दङमोन ना औ माने आं मेरला फुख्रि गोनां गिदिरफोरजों रायज्लायखांबाय बिसोरो माने बोसोरसेयाव गारजोबाबो 1.5 लाखसो हाबोनो जादों बिगायाव जोङो ओरैनो एसेल' दोननाय जादोंना दा औ बेनि थाखायनो ओरैनो बेसेबांसो दोनदों नाखौ बिगासेयाव नाया 45 केजिसो दोनदोंमोनदां 45 केजिसो दोनो औ 45 केजिबा माने अनुमान नायालाय देरनाया देरदोंमोन औ गिदिर ना औ गिदिर ओमफ्राय फाननाय जायाखै दाबो ओरैनो जानायल' जादों माने अबेबा हिसाबजों साननानै दोनबाबो माने आन्दाज खालामनानै लानो हायो आरो जेनेबा मासे गिदिर देरोबा आरो माखासेथ' बेखौ सारजोबखायानो बेनि फिसा जानानै थाफिनबाय सारजोबखाया औ बेबायदि दाथ' फानथ'नायबो जायाखै नालाय ओंखायनो अनुमान जेबो मोनथिथ'वा दा माने जोंनि गेजेराव आइजो माहारिया गोबां दावगाबोबाय जेन'बा आबादनिफ्राय लानानै बायदिसिना बोरमा फिसिनाय अमा फिसिनाय ओमफ्राय फुख्रि माबानाय माने जानाखि जाहायो हिन्जाव माहारिया जानाखि खामानि मावनो हाथावथाव बेफोरखौ माने जोंनि गेजेराव बर' हारिनियावबो माने जौगानाया जाखांबोनांसिगौ ओमफ्राय बे आब'आबो हिन्जाव मानसि जानानैबो माने गोबां रोखोमनि जेन'बा बोरमा फिसिनाय माबा फिसिनाय बुरजा फिसिनानै माने रां खामायो दा आब'आ जोंनि बर' आइजोफोरखौ माबा मोनसे होनहरनो गोसो जायो नामा माबा मोनसे साजेसन होनो गोसो जायो नामा बिदिनो जोंनि हिन्जाव माहारिया रावबो ओरैनो जिरायनानै थायालासिनो जेखौ हागौ बेखौनो मावनो हायो आरो जेरै सि दानायनिफ्राय आराम्भ' खालामनानै बिदिनो गोबां रोखोमनि हाबा मावनो हायो आबाद मावनो हायो दाउ अमा फिसिनो हायो बिनि थाखायनो आं बयखौबो रायजो राजा आइजो माहारिखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिनानै बेखौनो मावनो थाखाय थुलुंगा होहरो आरो औ ओमफ्राय जिखौबो आब'आ न'आवनो दायो नामा जिबो माबा दं नामा जि दानायनि जिनि द्राम दङ आंहा देग्लाय ओरै थांलाय ओरै फैलायनि थाखायनो बेस्थ'नि थाखायनो सिखौबो सोंनो मोनाखै माने जोङो जि दानानैबो गोबां रां खामायनो हायो आरो थाइसे थाइनै खामायनानै जों माने न'खराव हेफाजाब होनो हायो आरो जिखौहाय आंबो सोंनानैहायो गुबुननो दानो हरो आरो आंथ' दानो सोलाबा नालाय आरो मालायाबो बिदिनो सोंनो होफैयो द्राम दङ नालाय एसे एनै देग्लायथ' गैया आरो बेनि अनगायै आब'आ मा खामानि मावबावो ओरैनो आंथ' दा NRLM आव मावो आरो ओरैनो CLF नि बुक किपार जानानै दङ आङो दा ओमफ्राय बै लाखुपति बायदियाव बेनि मोनसे योजना दङ बेखौबो आब'आ मोनदोंना दाथ' आंनावहाय लिस्ट दङ होनदोंमोन आरो एप्लाइ खालामनानै दङ माने गोबां बर' आइजोफोरानो गुबुन गुबुन जायगानिफ्राय बेखौ माने नाम गाखोनायखौ नुनो मोनदों जोबोद बाख्नायथाव बाथ्रा दा बेनि अनगायैबो माने गुबुन गुबुन जोङो बेफोरनि अनगायैबो मेरला रोखोमनि जेनेबा आसार बानायनाय मैखुन बानायनाय बेफोरबायदियावहाय जोंनि बर' आइजोफोराबो आवगायोबा माने जोङो बिजनेस माबायावहाय डेभेलप जानो हागोन आरो दा जों आब'जों गोबां बाथ्रा रायज्लायबाय ओमफ्राय आइजो माहारिनि सायावबो बिथाङा थुलुंगाखांनाय मोनसे बाथ्रा होनहरबाय दा जोङो दिनैनि बे रायज्लायनायखौ बेयावनो फोजोबनाय जासिगोन आरो गोजोननाय खुलुमबाय